Amy, congratulations. Thanks. Congrats, Adi. Thank you, Abo. Congrats, Amy. Thanks. आरो नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों दिनै जोंनि चेनेला 30K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जेब्ला जों इउटिउबाव भिडिअ बानायजेनदोंमोन ना, आं सानोमोन आरोना 1K साबस्क्राइबखौनो कमप्लिट खालामनो हागोन ना हाया होननानै। नाथाय दिनै नाजायै नाजायै जोंनि चेनेला 30K साबस्क्राइबखौ कमप्लिट खालामनो हाबाय। नाजायोब्ला गासिबो जाफुंखायो एमि, आरो जों बेबायदिनो नाजालांबाय थागोन। थेंक इउ स' माच लोगोफोर। आच्छा, वाह वाह वाह। र' मामिखौ लिंहरनां। मामी, मामी गाबना हो खरा खरा। मेगनखौ थाइनैबो एख्ल'नानै खाना खालामगोन। फिसाजोआ बुरखाय। उफ, सोमखे गथ'नि बिफा जाबाबो लासै मोजाङै। बिसना बेबायदिनो खासै। लोगोरि नेक्स्ट एपिसडखौ जों थाबैनो लानानै फैगासिनो। बाय बाय। लाभ इउ। र' न'आव थांग्रोनि हो। आं नायाखै होनदोंना, बिदि माथो नङा सानदों होनबायना। नोङो? आंहा मेगन गैया आरो। आइ सना, नोंनि आफाजोंनो फानजाबाय था।